Namaidu ayai namaidu
जाथासेरानि दंमोन सिजौ राजा दंमोन आयै दंमोन होखानायसो आयेनसो होखानायसो होखाबाय लाइक होदो लाइक लाइक हो हायेन लाइक हो अन सारदों सारि खारलानायदों लारि बेसे मोजां समायो आयै गामियाव ओके क'क्राझार पाटगाव आनचलिकनि जोंनि गामियाव आरोना काक्रमारियाव क'क्राझार पाटगाव खोनादों होननायखाय गाफ्लाखौ थिखोनो हायाखै दायो जिर'नि जाबाय आरोना औ ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै जिर'नि जाबाय जोंना खेराया जिर'नि जाबाय दायो दसे जिर'नि लाबाय बायदिसिना प्रसाद एरि जानोसै दसे ब्रेक जानोसै ब्रेक दायो जोंना नै खेराइ मोसानायखौ ब्रेक दोनथ'बाय आरोना दा सम गैथ'वा हायेन्स दा सम गैथ'वा जिर'नि जाबाय नै लाइआवनो रावबो फैयाल' लाइआव रावबो फैया सासेल' फैयो दालाय सोर होनो दसथा 12था गाहामाव फैयो मालाय गिदिर होलाङै जा बुरजानो अके जागोन दे हायेन्स अके दे आदै मोजाङै लनसो मा होनदों मोजाङै लनसो हेलौ मा रायलायनो गोसो रायलायदो बे जानाय लोंनायफ्रा थाब रेडि खालामनानै लाबो आंना बाहाग गोमायोब्ला होनदो जानाय लोंनाय नागिरो आरो कासिकयाव थांनाय सल' खिथानोसै मावजि बुन्दा थांनायखौ खिथाखादो खोनासंनो नामा एसे दे खिथाखादो र' आं एसे खुलुमना लाग्रोनि आं खुलुमना लाग्रोनि मोसादों नालाय रोङाब्लाबो ओरैनो थाबायफाबाय आरोना बाथौ गिदिंफाबाय दायो आं र' खुलुमग्रोनि मारै जाखो बुंग्रादों मोजाङै बुंग्रायलाय हेलौ भलियाम नांबावगौ जोंहा दायो खेराइ फोरबो माने खुङै नै जोंहा हाबाफारि बायदियै जोंहा फारि आवगायलांबाय
ओमफ्राय दायो नै ब्रेक खालामथ'नाय जाबाय माने दोनथ'नाय जाबाय आरो दसे सम जों जिर'नि लानाय जाबाय बे जिर'नि समाव बयबो जाहाथे न'आव थांलाया बयबो थाजोबनांगौ जोंना रायजोफ्रा रावबो थांलायनो मोना अखा थमब्लेर थानांगौ जै गैया बे गोग्गोम पानिशमेन्ट खना ना मा बेखौ नोंथांमोनहा मिथिखागौ आरोना रावबो थांनो मोना जोंनि रायजोफ्रा माने बयबो थाजोबलायनांगौ ओमफ्राय जायफोरा थांखुमादों बिथांमोना पानिशमेन्ट नांगोन आरो पानिशमेन्टखौथ' नोंथांमोनहा मिथिखागौ मा पानिशमेन्ट होयो जायफोरा गैया बेनिखायनो बयबो थालायलायब्ला मोजां आरो जायफोरा न'आव थांखुमाबाय बे बिथांमोनाबो जोंनि ब्रेक जाखांनायनि उनाव माने जिर'नि जोबखांनायनि उनाव थाबैनो बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफैफिनो बेनि थाखायनो आङो बयखौबो खावलायहरनाय थाखाबाय जाहाथे रावबो न' सिङाव एबा न'आव उन्दुसोनानै थागोमा हैया हाबाफारि बादि जोंहा फारि फारि आवगायलांबाय थानांगौ जोंहा गाबोन अखानायब्लानो हाबाफारिया मोजां मोजां जाहाथे जोबनानै थाङो बेखौनो आङो आसा खालामनानै बयबो जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ मैखोमै बाहागो लाबाय थानो थाखाय अरायसम खावलायनाय थाबाय माबे दे उन्दुदो रायजोफोर दसे सम जिर'नि लादो ब्रेक एसे एनै जोंहा जानाय खालामदों प्रसाद दङ बेखौ बयबो एसे एसे जालायलायदो आरो एसे एसे जालायलायदो जोंहा प्रसाद दङ जिर'निनि थाखाय बयनोबो एसे एसे रानना होब्लानो जाबाय दामग्राफ्रा देग्राफ्रा दामलाय आरो देलायबावसो बिगाबा ओरै बारा बारा सानथारबायलै जिरायहैनायसो बेहाय नोंसोरनि जायगामोनथाय आथिं गाहैनाय नोंसोरनि जायगामोनथाय ओरै बेखौ ओरै बोथ्रोदनानै ओरै बहनसैमोन आं नैबेहाय नोंसोरनिमोनथाय ओरैजाय बोजा जाबायमोन ना ओमफ्राय आं नैबे बहनसैमोन नंगौ एसे जोखेयाव थालि हाथायाव ख्रा ख्रानो ब्रेक खालामबाय दायो दोनथ'नोसै आंबो दसे प्रसाद जाना लाग्रोनोसै एसे ओइ जानाय टाइमखौ नायाखिसै आं ए टेस्टआ